खौथि खौथि थाखा फैसा जोंफोरबायदिया दुखिया न'खर। गोबांथार हिसाब बिदों सासे आइजोआ प्रमद बर'नियाव। नैबे भिडिअनि गेजेरजों प्रमद बर'नि बा सोरनिबा खोमायाव हाबहैगोन हाबहैया आं बेखौ मिथिया, नाथाय गोबांथार रायजो राजाफ्रा नुगोन होननानै आं सानो। बड'लेण्ड सोरजिनायनि मिजिंजों सिमांजों हान्थिबोनाय, मेंग्लिबोनाय, दासो रेस्ट मोनफैनाय मानगोनां डाइनामिक लिडार बिथां प्रमद बर'नि सायाव बे आइजोआ मा मा बुंदों नैबे भिडिअआव नोंथांमोना बिजिरनो हागोन। फंनैसो बाथ्रा बुंनो लुगैदों। आंनि बुंनांगौआ बेनोदि जोंहा बिटिआरनि प्रमद बर' सिएम सारा सिगां बिटिआर एकर्डनि सिगाङाव बुंनाय बायदिब्ला गोबां जोंनि बर'फोरनि जेंनाया बे एकर्डनि गेजेरजोंनो सुस्रांजागोन एबा जोबस्रांलांगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैबो जों माथो बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजोंबो दिनैसिमबो नुनो मोनगासिनो दङ जोंनि बर' हारिनि आइ आफानि मेगनाव मोदै। नाथाय मानो प्रमद सारा बुंनाय बायदिब्लाथ' बे गोजोन गोरोबथानि उनाव बेफोरबायदि दुखु दाहा दिनैसिमबोथ' थानो मोनलामोन ना। बेनो नामा अब्ला गोजोन गोरोबथानि फिथाइया? दा जों बेयावनो हमनो हायो जे बिटिआर सरखारनि थगायनाय थगायैखौ। जुदिहे थगायाखैमोनब्ला जोंनि बिर जोहोलावफ्रा जोबथिसालिनिफ्राय बिटिआर एकर्डजों उदां जानांसिगौमोन। नाथाय जों नुनो मोनाखै बिटिआर एकर्डजों गोजोन फैनायखौ। नोंथाङा हाजार हाजार बर' फिसाफोरखौ थगायबोबाय। आखायाव हाथियार लानानै सोमावसारग्राफोरनि मुङैसो बे बिटिआर एकर्डखौ खालामदोंमोन। नाथाय बिटिआरनि एकर्डनि गेजेरजोंबो दिनै बिथांमोना जोबथिसालियाव मानो? दा नोंथाङा सासे बर'फोरनि लिडार हिसाबै बैफोरबायदि बाथ्राखौ एबा बैफोर न'खरनि दुखु बाथ्राफोरखौ बुजिनो हानांगौमोन प्रमद बर' सार। दिनै आरो जों खोनानो मोनदों, नुगासिनो दं खौरां बुथुमग्रा बिथांमोननो बा मिडिया बिथांमोननो बेसेबांबा थाखा होगोन होननानै बुंनाय। नाथाय दिनै जों बेफोरखौ थाइसेबो होनाय बा खोनानो मोनाखै। अब्ला बैफोरबायदि सेन्ट्रेल सरखारनिफ्राय जिखिनि बिटिआर रायजोनि मुङै खौथि खौथि थाखा फैसा सहैगासिनो दं, बै थाखा फैसाफ्रा बबेयाव मा जानानै दं बिनि हिसाबखौ हो बिटिआर सरखारा, अर्थात प्रमद बर' सारा। आरो बे बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो गोबांथार बर' रायजो राजा गोरिब दुखियाफोरनो रां रुफानि अनसुंथाइ माबा माबि अनसुंथाइ होनो गोनांमोन। नाथाय बोरो दिनैसिमबो थाइसेबो थाखा गैया। आननाखि दस्रानि खोथाखौनो दोनथ', जोंनो दिनै बा आंनो दिनै गोरिब न'खरनि आइजो जानानै गुवाहाटी जायगायाव एबा गुबुननि आथिं सिङाव थानानै जेसेबां दुखु खस्थ' हरसान सैनांगासिनो दङ, अब्ला जोंफोरबायदिया दुखिया न'खरनि सुबुंफोरानो दिनैसिमबो जुदि बिटिआर सरखारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाब्ला बा अननायखौनो मोनाब्ला जों बोरै फोथायनो बिटिआर सरखारखौ? आरो हाजार हाजार लाख लाख बर' सुबुंफोरा दिनैसिमबो आंनिफ्राय गोबां दुखु खस्थ' सैनो गोनां जागासिनो दं। आखायाव हाथियार लानानै सोमावसारनायनि बिर जोहोलावनि बिथांनि न'खरफोरा जि फिसाफ्रा हा हु फाननांबाय, धन सम्पति फारसेनिफ्राय जोबलांजोब्बाय। थेवब्लाबो दिनैसिमबो बिटिआर एकर्डनि गेजेरजों बा गोजोन गोरोबथानि गेजेरजों दिनैसिमबो अननायखौ मोनाखै। अब्ला जों बैफोरबायदि सरखारखौ आरोबाव बेसे गोबाव फोथायनो हाबावनो? बिनिखायनो जोङो सोलायनायखौ नांसिगौ। जाय सरखारा बर' फिसाफोरनि गांनाय उखैनायखौ जेबो बुजि रोङा एबा मिथि रोङा, बैफोरबायदि सरखारखौलाय जोंनो मानो नांगौ? नंगौना नङा रायजो राजाफोर? नोंथांमोना हायोबा कमेन्ट सेक्सनाव निस्सय फोरमायहर। जायबायदि बर'नि लिडारखौ जों आगोलनिफ्रायनो फोथायबोदोंमोन हारि समाजनि थाखाय माखासे जेंनाफोरखौ सुस्रांगोन साननानै, नाथाय दिनैसिमबो सुस्राङाखै। अब्ला आरो माब्लानि दिनाव सुस्रांनो हाबावगोन? बिटिआर सरखारा 5 बोसोरसिम सुबिदा मोनबाय बेफोरबायदि जेंनाखौ फोजोबनो थाखाय, नाथाय दिनैसिमबो गैया। अब्लालाय आरो माब्लाथ' बेफोरबायदि जेंनाखौ फोजोबनानै होनो हाबावगोन? आरोथ' गोबां दङ बर' गामि गामि फारसेनिफ्राय दालां गैया, दालां नांगौ, दैखर गैया, दैखर नांगौ, फारसेनिफ्राय नांगौ लामा सामा, कारेन्ट नांगौ। बेफोरखौ बुंजोबनांगौबाथ' सानसेजों मालाबाबो फोजोबनो हाया। दिनै हाजार हाजार जेंनाखौ नुनानै नुयैबायदि दिनै खाना जाफ्लानानै दङ बिटिआर सरखारा, अर्थात प्रमद बर' सारा। सानदों नामा नोंथाङा मात्र थगाय थगाय बर' फिसाफोरनिफ्राय भट लानो? आथिखालनि जुगाव रावबो बारा जाम्बि जाम्बि गैलिया नोंथांमोन बायदि सियाल मानसिजों थगायजाबाय थानो। जोंहाबो साननो हानाय एबा बुंनो हानाय खेमथा दं। जोंबो बर' हारिनि थाखाय सिन्था खालामनो हायो जाम्बा जाम्बिब्लाबो। नाथाय नोंथांमोन बायदि पलिटिकेलनि गोरों गोरा सुबुंफोरा माब्रैबा बर' फिसाफोरखौ बा जाम्बा जाम्बिखौ थगायनानै सोबख्ल'नानै जानो हागोन बिनिल' हरसान सिमां नुनानै थासै नामा? जोंबो दिनै मावनानै होनो हायाब्लाबो बा लाबोनानै होफैनो हायाब्लाबो गोरबोआव दुखु दाहा दं एबा साननाय दं बा माब्रैबा बर' हारिया बा बर' समाजा मोजां जालांगोन। नाथाय नोंथांमोन बायदिया बुजिनानै बुजियै बायदि जों गोरिब गुन्द्राफोरखौ नायफिननोबा सहाय होनो थाखाय जेबो टाइमानो गैया। अब्ला जों नोंथांमोनखौ माबोरैहाय लिडार होननानै हारिनि सेन्टिमेन्ट दं होननानै साननानै लानो बा बजबनानै लानो? दाथ' नोंथांमोना बेफोरबायदि बाथ्राखौ बुजिनानै बा साननानै मोनखासै। बिनिखायनो आं बारा गोबाव बुंलिया आरो आंहा बेफोरनि सायाव बांद्राय बुंनो हानाय खेमथाबो गैया। नायगिरि नोंथांमोना साननानै बा बुजिनानै नायदो माबायदिब्ला जोंनि बर' समाजा जौगामारगोन आरो सोरबायदि लिडारखौ जों सापर्ट होयोब्ला मोजां जागोन। अब्ला।